हेलौ लोगोफोर मोनसे गोदान भिडिअ बयखौबो पारमिसना ब्लगाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो बयबो अनसायबावगोन होननानै फाइनालि जोङो एसे शपिं खालामनो फैदों स' लोगोफोर नायलांबाय थादो सना फिसा लाङो फैदों नायलांबाय थादो लोगोफोर लानायखौ देखायनाय जानाय नंले ओमफ्रायो गुन्थुं सुफ्लं लाङो होनदोंमोन ओमफ्रायो मोनगोन ना मोना जेराव सना लानांगौ सुफ्लंग्रायानो गैया ओमफ्राय आं मेचिनजोंसो गावजानो नागिरदोंमोन मोनगोन ना मोना नायनोसै मोनालाय ओरैनो थांफिननोसै नेक्स्ट टाइम फैयोब्ला भिडिअआवहाय नोंथांमोननो देखायनो नाजासिगोन लोगोफोर भिडिअखौ सुरु खालामनानै लोगोफोर चलो फाइनालि जा गोजान थाबायनांबायना जोङो सारे पाले जेरैबो दोनबोबाय आरो जोंखौ ओमफ्रायो गारि लादों फाइनालि देंग्लाया लामा थाबायोना मा लायोलै Look, Ria. Hi. Hi, how are you? Fine. Fine, logofer. Fine. Full time fine. Boy, you want to fine. My student on a vlog lawe ayo mane gosto jadong sona mane ke jaksi jadong. Ile be jaigani namko mane dibe. My sister sabar rasteni sti. Mincha angkola. Kenana hodaila. KD state noko KD. Ang मोनथिनाय जाला गोसो नोंथांमोनाबो दिनै मोनथिफाखाबाय लोगोफोर सोरबा भिडिअ लोगोफोर जोंहा दिनै हनै बिथां बेंग्लायनि बार्थडे दङ एसे केक काटिं खालायनोसै बैनि हनै बेंग्लाय राजानि मा खुङाखै होमब्लाबो माने फिसानो सानै साथामजोंहाय ओरैनो मोनसे काटिं केक खालामसिगोन आरो जोङो दा बेंग्लाय गाहाय दादागिरिनो जोंनि मानसिफोरा एसे गिदिर जाहाङा ओरै बुगायो डेन्जार गोजासो फाइनालि लाबोखाबाय ओमफ्राय नाम लिरनाय जायाखैसो हेपि बेंग्लाय बार्थडेनिमोन आरोखि नै दा देखायखोमानोसै नोहाय देखायनाय जाथ'वाखै चलो मैं वीडियो लेगा आओ बाबा कौन माबायदि खालामदों फैगोमाया माबायदिसो नायबावदों ओमफ्राय दे पार्टियाबो नै सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात आठ न' 10 जन आरोना लोगोफोर Isu sir, lakai banyak ini. Masalah di kalau semua. Dia anak mana kena orang mana sih? Ready mana ke? चालू करो उसको हैप्पी बर्थडे चालू करो हैप्पी बर्थडे नहीं इसमें भाई
Jauh. One minute. Kailangan may sunod sana. Ayo model kalau lah ya. Apa tu? Prazul sudah ni. Umar Raza nulai tu. Umar Raza. Prazul kaya. Ni kaya. Umar Raza lah ni baik. Nak tapi tak nak tangkap lagi ni lah. Anda. Hai nak lima pada aku. Ni. Ayo pak. Angkup. Ayo angkup apa ni? Nak coba ni. Yang lain ni sebab dia apa? Ada nak coba ni. Yang lain. Nungi birthday na siya huma di puna ho chupai. Bye bye लोगोफोर. दिनैनि भिडिअ एसेयावनोसै लोगोफोर. गाबोन मोनसे भिडिअ लोगो मोनबावगोन फाइनालि लोगोफोर. दिनैहाय बेंलाइनि बार्थडेजों लोगोसे सनाबो लायबाय. ओमफ्राय आंखौ बेंलाइनि बार्थडेआव माबायदि फुना होजोबबाय लोगोफोर. भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर. आगौ होनजासे बाय बाय. मेरा भी बाबा. हाँ सर. Dah, cik lawan habis juga. Subscribe खालामदो, आरो share खालामदो नोंथांनि लोगोफोरनो. उश मा ini. Hot. Yang nak खालाम. Kayaknya kayu. Yang berang. Kayu. Ayah tahu tu. Enggak. Ini. Bye bye sih लोगोफोर. Terus harana kelama dah mai. Kita tu. अब बहुत लड़की देखेगा I love you बोलो एक बार. I love you too, miss you. हाँ